जय हिंद। भिडिअआ एसे लेट जाबाय, भिडिअखौ खोनासंग्रो, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आंनि लोगो चिरांनि क'क्राझारनि मालाबा बेफोरबायदिनो राजखान्थिनि सोमोन्दै बाथ्रा सावरायो फनजों, अब्लानिया बुङो नोंसोरनि बाक्साखौ जोङो फोथायनो हायालै, बाक्सानि राजखान्थिखौ फोथायनो हाया, नोंसोरनिया आलादा मानसिफोरनि साननाय हनाय होननानै बुङो आंनि सिगाङाव। जोंनिया क'क्राझार चिराङा एक बा एकानो, गासैबो खौसे, जायनो होनांगौ जों बिनोनो होयो। दा बिथां आंनि लोगो बुंनाया सैथोमार नामा? जेरै जोंनि बागानपाराखौ नायदो, बेवहाय नांगोलबो आरो ट्रेक्टरबो देरहायाखै, बिबार देरहादों, मानिनो गोनां। दा जोंनि बाक्सानिखौ नायदो, तामुलपुर, बिथां प्रमद बर'आ देरहादों। बिनि सोनाबा फैयोब्ला बागानपारा, बेवहाय बिबारा रेखारानि दास बर', ना नांगोल ना ट्रेक्टर, आउट मोननैबो। बिनि इसे सोनाबा फैयोब्ला दिहिरा समस्ति होनो बरबरि, बेवहाय नांगोल। बिनि सोनाबा फैयोब्ला मुसलपुर, इउपिपिएलनि बिथां राकेश। बिनि सोनाबा फैयोब्ला इउपिपिएल मन्टु बर'। बिनि सोनाबा फैयोब्ला सालबारि, बेवहाय नांगोल। अब्ला नायदो, बेबाराव जोंनि बाक्सानि रिजाल्टखौ नायदों, मायाव मा जाजोबखो? आंनि लोगो बुंनायानो सैथोमार नामा? नोंसोरनि बाक्साखौ फोथायनो गोब्राबलै, फोथायजाया। दा बागानपाराखौनो नायदो, बेवहायथ' माब्लाबाबो बिबारा स'सआव देरहाफेरामोन। एसेबां बर' गोजा, एसेबां बर'नि गेजेरावनो माबायदि बिबारा देरहाखो? रेखारानि दास बर'। दा जोङो राजखान्थिनि बिथिङाव नायोब्ला आं बागानपारानि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंगोन फैनो गोनां समफोराव, गोबां बुंनांगौ दङ। माबायदि अफिसफोराव, मा अफिसफोराव, बबेयाव सोरो माबायदि जिरायनानै थायो, मानसिफोरखौ माबायदि नायो, खामानिफोरखौ माबायदि नायो, गावबा गावनि देरहानायखौ लानानै गोबां बुंगोन आं फैनो गोनां समफोराव। बेनिफ्राय दिनै मा जाखो? दिनै सोर देरहाखो? दाथ' बेबाराव हारसाफोरा गावसोरनिखौ लानानै बिसोरबोथ' दादागिरि देखायगोन। जोंनि बागानपारायाव जों बर'आ जेरै गोग्गानाय बा देखायोमोन गावबा गावनि देरहानायखौ लानानै, बेबारावथ' बिसोरबो जोंनि बागानपारायाव देखायथारगोन, न' डाउट। मानो होनोब्ला जोंनि बर'आ सानैबो जेनदो, बेबाराव बिसोरनि। अब्ला जोंनो नांगौ समाव बिथांजो रेखारानि दास बर'खौबो जों लोगो हमनो थांनांगोन। अब्लानिया दा बबाव लोगो मोनगोन, बबाव थायो? जों बर' देरहायोमोनब्ला जायगायावनो खेबसेनो लोगो मोनामोनब्ला खेबनै खेबथामजोब्लाबो लोगो हमनो हायोमोन। बेबाराव जों बबाव लोगो मोनगोन आं बेखौबो मिन्थिथ'वा। बिथांजोआ बबेयाव थाफैगोन, बबेयाव थायो, बेखौबो बुंनो हाथ'वा। दा जोंनि बर'फोरा माबायदि लोगो हमहैगोन बेखौ थांनानै। दा राजखान्थिनि बेलायाव बुङोब्ला जोङो गासैबो गोबां मानसिफोरानो जोङो जौगानाय नांगौ। बर' हारिनि गेजेराव गोबां जौगानो गोनां दङ, मोनफ्रोमबो बिथिङावनो। जेबोआनो जायाखै, गोबां जौगानाय नांगौ। दा जोंनि बाक्साया बेबारावथ' उदालगुरियाथ' आलादा महर लादों आरो गिदिर गिदिर बिबान उदालगुरियावबो थांदों। दा जोंनि बाक्सायाव मा थाखो? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव, जोंनि बाक्सायाव मा थाखो? गिदिर बिबान थाखो ना फिसा बिबान थाखो? मा जाखो जोंनि बाक्सायाव? बेबाराव बाक्सायाव मा जागोन? बाक्सायाव गुबुनखौ बाद दोन, मालाय उदालगुरियावबो आलादा महर लादों, बेनिफ्राय गिदिर गिदिर बिबानबो थांदों। दा जोंनि बाक्साखौ नायदो, सालबारिनिफ्राय लानानै तामुलपुरसिम बेखिनिखौ नायदो। दा बेवहाय मा जागोन? गिदिर गिदिर बिबान मोननाय मानसि दंना गैया? माबायदि बेबाराव बाक्साया? मुसलपुर, बागानपारा, बरबरि, बेबाराव मा जागोन जोंनि बाक्साया? मोजां खामानि, मोजां जौगानाय जागोन ना जाया? ना आंनि लोगो बुंनायानो जामारथारबाय, नोंसोरनि बाक्साखौ फोथायनो हायालै, गुबुनखौ फोथायोब्लाबो नोंसोरनि बाक्साखौ फोथायनो हाया होनना बुंथारो आंखौ। देक देक बुङो, नोंसोरनिया आलादालै मानसिफोरनि साननाय हनायफोरा।
जोंनि बायदि नङा होनना बुङो। दा बे बाराव जोंनि बाक्साया मा जागोन? जोंनो नांगौ जौगानाय जायखिजाया बिथिङावनो। सोर देरहायो सोर जेनो जोंहा बेजों लोब्बा गैया। हारिनि खामानि जानांगौ, मोजां खामानि जानांगौ, जायगाया जौगानाय जानांगौ, जायगाफोरखौ नायनानै समायना नुनाय जानांगौ। लामा दथाखौ ब्रिज दालां बेफोरनि जेबो थानो नाङा। बेफोरनि अनगायै आरो गोबां खामानि बर' समाजाव जेबोआनो जायाखै। राजखान्थि बिथिंनिफ्राय लानानै बर' समाजाव ओरैबायदि खामानि दङ, जेबोआनो जायाखै। बबेबा मोनसेल' खामानि नङा, गोबां खामानि दङ। दा बे बाराव मा जागोन? जोंनि बागानपारा, मसलपुर बेफोर मा जागोन? मोजां खामानि जागोन ना जाया, जौगागोन ना जौगाया, माबायदि जागोन आं बेखौसो सानगासिनो दङ। दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।